खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बिमा दुर्गानि फुजानि साफ्रोमखौबो हामलायहरनाय जासिहरबाय आङो। बेनिफ्राय मोनसे खेंफोरथि दङ। मैयानि आं फोसावनाय रादाबाव 3 अक्ट'बराव गोदान हाग्रामा महिलारिनि बिटिसि सरकारा समायखिरा लागोन बुंदोंमोन, नाथाय बियो 5 अक्ट'बराव जाफिनसिगोन। 5 अक्ट'बरा फाइनाल रायजोफोर, 3 अक्ट'बराव नङा। 5 अक्ट'बरा रबिबारबो जोबोद मोजां सम। दा बे फाइनाल जाबाय, बे अफिसियेलि फाइनाल जाबाय। 5 अक्ट'बराव शपथ ग्रहण समार'हआ क'क्राझाराव जासिगोन आरो बेवहाय आसामनि गभर्नर बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिफैगोन। दानिया गिबियावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आंखौ रायजोफोरा जेरैबायदि अननानै स्ट्रं मेन्डेट होदों, 40टा समष्टिनि जे इलेक्शन बियो बेवहाय 28खौनो बिपिएफ पार्टिखौ देरहाहोदों, बिपिएफ केन्डिडेटखौ। बेखायनो आंबो रायजोफोरनि मोजांनि थाखाय जेब्लाबो खामानि मावलांगोन। आं इस्ताहाराव केम्पेनाव जेखौ बुंदोंमोन, फोसावदोंमोन, बेफोरखौ आं मावलांजोबगोन आरो गिबियावनो आं आफाद थागोन बिथाङा बुंदों। आरो बिथाङा जेब्लाबो रायजोफोरनि थाखाय मावनो राजि। आरो बिथाङा मोनसे खोथा होबावदों सांबादिकफोर सोंनायाव जे पार्टियानो कंग्रेस, बिजेपि, जिखुनु पार्टी जुदि बिटिसि हालामनि मोजांनि थाखाय बिथांमोना खामानि मावनानै होगोन होनोबा बिथाङा आगोलाव जेरैबायदि बिथांहा बे थांखिया दंखायो, जिखुनु सरकारखौनो बिथाङा सापर्ट होनो राजि, स्टेट सेन्ट्रेल। मानो? बिटिसिनि डेभेलप, बिटिसिनि थांखिया मा, बड'लेण्डनि थांखिया मा, बे जाफुंनांगौ। जायनि थाखाय बिथाङा बुंदों आंनो बे थांखि लानायाव आंहा माने बिटिसिनि सार्थआव आं बे थांखिखौ जेब्लाबो अरायबो लालांबाय थागोन। जे जिखुनु सरकारनोनो आं मदद होनो राजि, खिन्थु बिटिसिनि सार्थआव बिटिसिआ डेभेलप जानांगोन, बिटिसिनि बड'लेण्डनि जौगानाया जानांगोन। बिथाङा बे खोथाखौ बुंदों। आरो मोनसे खोथाबाव, अपोजिसन लिडार हिसाबै इउपिपिएलनि देरहानाय केन्डिडेटफोरा बिथां खाम्फा बरग'यारिखौ अपोजिसन लिडार हिसाबै सायख'बाय। आरो मैया क्रिकेट मेचआव, एसिया काप क्रिकेट मेचआव भारतआ चेम्पियन जाबाय आरो पाकिस्तानखौ फेजेननानै गोख्रों प्रतिद्वन्दी भारतनि, पाकिस्तानाबो भारतखौ गोख्रों प्रतिद्वन्दी सानो, भारतआबो पाकिस्तानखौ गोख्रों प्रतिद्वन्दी सानो। दा बेवहाय आरोबाव फिन खनसेबाव भारतआ पाकिस्तानखौ फेजेननानै चेम्पियन जाबाय। आरो बे मेचआव, बे फाइनाल मेचआव इन्डियान बेट्समेन तिलक बार्माया मेन अफ द मेच जानो हादों। गोजोन्थों।